Mudaibari दुलाराय बर' फरायसा दखरा आफादनि बानजायनायाव खुंनाय देग्लायनि मेट्रिक आरो हायर सेकेन्डारि आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय गथ'फोरखौ बरायनो थाखाय खुंनाय बे आफादखौ दैदेनलांनाय मानगोनां आफादगिरि आरो दिनैनि बे थांखिजों खुंनाय जा मेल बेनि कीनोट एड्रेस होलांनाय मानगोनां रतन चन्द्र बर' एडभाइजार बोसोनगिरि मुदाइबारि आन्चलिक कमिटि ABSU आरो आजिर এই সভাখন উদ্বোধন কৰি দিয়া উদ্বোধক শ্ৰদ্ধাৰ গিৰীন্দ্ৰ কুমাৰ শৰ্মা ডিৰেক্টৰ Ranjit Sarma Academy Mangaldai लोगोसे दिनैनि बे जथुम्मायावनो जौसाङाव जिरायनानै थानाय बे ओनसोलनि गागि समाज सिबियारि मानगोनां सनसय बर' आदा आरो मुदाइबारि आन्चलिक दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो भकतपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेयाव नुजाथिफैनो हानाय मानगोनां गासै दैदेनगिरि बिथांमोन लोगोसे गुबुन गुबुन गौथुमनिफ्राय आरो समाज सिबियारि जायफोरखौ बेयावहाय मानजों लिंनानै लाबोदों लोगोसे जायफोरखौ लानानै दिनैनि बे मेलखौ खुंनाय जादों जायफ्रा दिनैनि मेलनि थांखि जायफ्रा बावैसो फोसावनाय आनजादनि रिजाल्टआव से थाखो मोननानै उथ्रिनो हाबाय गासै फरायसा गथ'फोर आरो बे ओनसोलनि गासै गोसो गुदुं रायजो राजा लोगोसे गुबुन फरायसा गथ'फोर गिबियावनो आंनिफ्राय आरो बर' विमेन्स जास्टिस फरमनिफ्राय जायफ्रा सेथि थाखोआव उथ्रिनो हाबाय गासैनोबो गोरबोनि हामलायथि बावहरबाय आरो जायफ्रा सेथि थाखो मोनाखै नैथि एबा थाम थाखोआव उथ्रिनो हादों बिथांमोननिसिमबो आंनिफ्राय आरो बर' विमेन्स जास्टिस फरमनिफ्राय गाहाम हामलायथिखौ बावहरनाय जाबाय जोंहा माखासे बाथ्रा फरायसाफोरखौ बुंनांगौ जायो आरो फरायसाफोरनि बिमा बिफा गार्जेन न'खरनिफोरखौ जोंहा बुंनांगौ दङ बेनिखायनो आं फंनैसो बाथ्रा बुंगोन आं बेनि गिबियावनो बेनि सिगाङावनो आं साबायखर बावनो लुबैयो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जि थांखिजों गासैबो आन्चलिक एबा दखरा थाखोआवहाय जायफ्रा सेथि थाखोआव उथ्रिनो हायो बिसोरखौहाय थुलुंगा होनाय आरो मोनसे रिकगनिशननि थाखाय जा थांखि लादों बरायनाय बेखौहाय थारैनो नांथारगौ बेबादि बरायनायनि गेजेरजों जों बिसोरखौ थुलुंगा होनो हायो उननि समफ्राव बेथ' जिउनि सेथि आगान बादिसो उननि समफ्रावहाय बांसिन थुलुंगाजों आवगायलांनो हागोन आरो बेनिखायनो बेबादि रिकगनिशन एबा थुलुंगाथाव हाबाफारिखौ जोंनो नांगौ जायो